हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि Diaries चेनेलाव फिन खनसे बरायहरनाय थालायबाय ओमफ्राय लोगोफोर दिनै आं नै नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ दिनै आं अफाय फैदों दिनै आं दुर्गा फुजानि बासानियाव फैदों ओमफ्राय दा नै बे दैयावनो बासायो आरोना लोगोफोर नै गोजौ गाहाय ओरैबायदि मानसि दालां होन ओरै गोजौ गाहाय ओरै लामानि गाहायावबो मानसि दैयावबो ओमफ्राय ओरैबो मानसिजोब आरो ओरैबायदि बिहिर जादों आरो सिगाङाव दंबावो दा नोंसिनो देखायलांबाय थानोसै आं लोगोफोर बेथ' बासानि ना बे दैनि ओरै नाय सिगांजोंबो नाय ओरैबायदि मानसि आरो मेल्ला मुथि दंबावोसो नै लोगोफोर मेला बेराय मेंनानै जिरायगुजोब्बाय नै फिसा नै जिरायबाय नै जा मेंबाय नो ओंखायनो जिरायबाय बेसाफोर नै सासेया उन्दुनो ओंखारबावबायसो नैबे माखासे बाजैमोना जों गामिनि मोसानो लुबैनो हालानो थानो हाला लोगो मोनसनदों गावसोरखौ नुसोनायनि बिराद खब्राथारबाय मोसाबायबो हनै माखासे सावथालनिसो मोजाखाबाय ओमफ्राय दा बासानिनिफ्राय जोङो हाबबोबाय सिगांजोंहाय ओरैबायदि बिहिरना फिसाजोआ फार्स्ट टाइम बासानि नुफैदों ओंखायनो बिराद नायथारबाय आंना फिसाया मा जाखो साननाय लांबायदां ओमफ्राय ओरै दं बियानैफोर दं नै ओमफ्राय आङो लोगोफोर भइस अभार खालामनांबाय मानो होनोबा ओरैबायदि दावराव ना नङाबा कपिराइट फैगोन ओरैनोबा बिराद कपिराइट फैखाबाय आंना ओमफ्राय ओरैबायदि मुथि सारिथा ना थिनथानिफ्रायनो बासायदों दासिमबो जोबा फुरा रंजानाय बयबो मोसाफानो लुबैलायो आयौ एम्फौ बायदि मानसि ओरै बासानियावबो ओरैबायदि मानसि गसंनोनो जायगा गैया दैयावबो दै गाहायावबो गोजौआवबो दालांजोंबो ओरै बिल्डिं गोजौआवबो ओरैबायदि मानसि जागादों बेबायदि मानसि नुफेराखैमोन आं बासानियाव देग्लाय ओरैबायदि मानसि बासानियाव मुथियाबो ओरैबायदि बुरजा दाथ' टाइमा नै 8था जाबाय दासिमबो बासायखाङा मेल्ला दंबावोसो आरोबाव सिगाङाव मेल्ला दंबावो नायलांबाय थादों नोंसोरबो र' बिदिबा लोगोफोर स्किप खालामाजासे नायलांगोन होननानै आसा खालामबाय बयनिसिमबो बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर दंबावोसो नै लाइन ओरैबायदि बुरजा मुथि आरो नै बेहा दाना JCBजोंसो होबाय आरो बिनि उनाव दंबावोसो आं सानदों जोब्बायमोन जोबबावाखैसो आरोबाव ओमफ्राय जोंनि फुजा जाग्रा ग्रुपआ नै बेनोमोन आब'मोन ओमफ्राय आब'नि लोगोफोर ओमफ्राय माखासे नानिमोन दङ ओमफ्राय लोगोफोर बिदिबा दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनसै आरो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो अननानै
ओमफ्राय दिनैनि फुजानि भिडिअ'आ एसेयानोसै।